Hey friends, good morning. Rubik's cube solve खालामनो सोलोंनि फै भिडिअनि पार्ट 3आव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना पार्ट 2 भिडिअखौ नायदों आरो राइट एलगरिदम आरो लेफ्ट एलगरिदमखौ मोजाङै गोसोआव लाखिदों। दायो जों दिनै रुबिक्स किउब सल्भ खालामगोन। जायफोर बिथांमोना पार्ट 1 आरो पार्ट 2 भिडिअखौ नायाखै, बिथांमोनखौ पार्ट 1 आरो पार्ट 2 भिडिअखौ नायनो थाखाय खावलायनाय जाबाय। लिंकआ डिसक्रिपसनाव दङ, नङाबा बे भिडिअखौ नायनानै जेबो बुजि मोननाय नङा। स' पार्ट 1 आरो पार्ट 2 भिडिअखौ आवगाय नायग्रोगोन होननानै आसा थाबाय। बिनि उनाव जोङो दिनैनि पार्ट 3 भिडिअखौ जागायजेननोसै। थ' थुदो बेबायदिब्ला। स' फ्रेन्डस, नोंथांमोना राइट हेन्ड एलगरिदम आरो लेफ्ट हेन्ड एलगरिदमखौ हाबाय होननानै जोङो हमनानै लाबाय। दायो जोङो किउब सल्भ खालामनायखौ जागायजेननोसै। स' किउब सल्भ खालामगोन जोङो। गिबि जोङो वाइट क्रस लाबोगोन। गिबियाव जों बे वाइटखौ क्रस खालामगोन, बेनि उनाव जों लासै लासै हांगोन। थारमाने फार्स्ट लेयार, जों बे फार्स्ट लेयारखौ सिगां सल्भ खालामग्रोगोन। बेयो ग्रिन साइड ना, ग्रिन साइडब्ला बेयो green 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 green, red side red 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 red, blue side blue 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 blue, orange side orange orange orange, बेबायदि जागोन आरो। दायो जों बे वाइटनि क्रसखौ लाबोग्रोनोसै दायो। स' वाइट क्रसखौ लाबोग्रोनो थाखाय जोङो बे वाइट साइड ना, बेखौ किउबखौ जोङो उल्थायना लागोन, माने उल्थाथिं लागोन जोङो। वाइटनि उल्थाया जाबाय येल'। स' दा जाय जोङो येल'थिं लानानै वाइट पिस थानाय बर्गखौ जोङो अरेन्जजों वाइटजों दङ, जों बेखौ नायनोसै। वाइट आरो अरेन्ज, वाइट आरो अरेन्ज दङना, बे अरेन्जखौ जों बे अरेन्जनि अरेन्जथिं लाबोनांगोन। लाबोबाय जोङो, बे अरेन्ज अरेन्ज वाइट जाबाय। बे वाइटखौ जोङो दायो उल्थाथिं लांनोसै। बेबायदि जुदि जोङो उल्थाथिं लांब्ला नै वाइटखौ बेथिं जों वाइट माने गुफुर क्रस खालामगोन, नाथाय जोङो उल्थाथिं लानानै खालामगोन। दायो जोङो बेयाव वाइट नायगिरनांबाय। नै वाइट दङ, वाइटजों रेड, वाइट आरो रेड। बे वाइट रेडखौ रेडनि बिखुंथिं जों लाबोगोन। Red, where is the red? नै बेयो रेड, जोंनि रेड। नाथाय बे रेडआ जोंनि उल्थाथिंसो थाबाय। बे वाइटआसो सायाव आरो रेडआसो बे रेडनि रेडथिं फैनांगौमोन। दा बेबायदि जुदि जायोब्ला, उल्था जाब्ला जोङो मोनसे गोदान एलगरिदम खालामनांगोन। बेखौ गोसोआव लाखिनांगोन जोङो। नै सायाव लिरना होनाय बायदि एफ प्राइम माने फ्रन्ट साइडखौ एन्टि क्लक वाइज, बेनि उनाव इउ इउ माने आप साइडखौ क्लक वाइज, बेनिफ्राय एल प्राइम लेफ्ट साइडखौ उल्थाथिं, बेनिफ्राय इउ प्राइम। दाहाय इउ हरनायखौ बेबायदि फैफिननांगोन आरो। नायब्ला दायो नै रेडआ गावनि जायगायाव फैबाय आरो वाइटआ सायाव थांबाय। एलगरिदमखौ आरो खेबसेबाव दिन्थिबावनोसै। नै बेबायदि बेबो उल्था जानानै दङ। गुफुरा सायाव फैनांगौ आरो ब्लुआ आंनिथिं माने जोंनिथिं फैनांगौ। बे एलगरिदमा नै आरो फिनबाय दहायनि एलगरिदमा एफ प्राइम U L prime U prime. नै ब्लु ब्लु वाइट, वाइटआ सायाव थांबाय, ब्लुआ बेथिं फैबाय। दहाय नै रेड लांनाया जोंनि आरो बेयो अरेन्ज, बेयो अरेन्ज अरेन्ज ग्रिनसो जानांगोन बियो, ओंखायनो बेखौ जोङो। उल्थाथिं लांफिननोसै। उल्थाथिं लांनानै जोङो अरेन्जखौ नागिरनोसै। दायो नै अरेन्ज मोनबाय जोङो। अरेन्ज उनावहाय बेखौ हरब्लानो जाबाय उल्थाथिं। नै ओमफ्राय आरो ग्रिनजों वाइट, बेयो दहायनि उल्था दङ। दहायनि एलगरिदमखौ खालामफिननांबाय। F prime U L prime U prime. नै जोंनि वाइट क्रसआ जाबाय। जोङो वाइट क्रसखौ मोनबाय। नै white, green green, red red, blue blue, yellow yellow आरो सब वाइट जोबनाय क्रस मोनबाय। फार्स्ट स्टेपाव जोङो उथ्रिबाय, माने हाबाय जोङो क्रसखौ। बे क्रस जानायनि उनाव जोङो दायो बे कर्नार पिसखौ मिलायनो गोनां, मिलायनांगोन। कर्नार पिसखौ जोङो दायो सल्भ खालामनांगोन। बे कर्नार पिसखौ सल्भ खालामनो थाखाय जोङो नायनांगोन बे कर्नार पिसाव जोंनो मा मा कालार नांगौ। बेथिं लेफ्ट, बेथिं दङ जोंनि रेड आरो बेथिं दङ ब्लु। रेड, ब्लु आरो सायाव मा नांगौ जोंनो? White. Red, red, blue, white. So जों रेड, ब्लु, वाइट थानाय पिसखौ नागिरगोन। नै रेड, ब्लु, ऐ येल्ल'सो, वाइट थानाय नांगोन। नै रेड, ब्लु आरो वाइट। बे रेड, ब्लु, वाइटआ बे दङ, बेयाव थांनांगोन। बे गाहायनिया सायाव थांनांगोन। बेयो जुदि बेबायदिहाय गोजानाव थायोमोनब्ला, बे गोजानाव थायोमोनब्लाबो जोङो बेबायदि रटेट खालामनानै जोङो बेयाव लाबोनांगोन। बेयाव जगोन वाइट, रेड आरो ब्लु। दा वाइट, रेड आरो ब्लुआ सानि जायगायाव सिङाव दङ। जों बे सिंनिखौ बेयाव लांनांगोन। बे सिंनिखौ बेयाव लांनो थाखाय जों राइट हेन्ड एलगरिदमखौ खालामनांगोन, मानो होनब्ला राइट हेन्डआव दङ। जों राइट हेन्डखौनो इउस खालामगोन। लेफ्टआव थाब्लाबो लेफ्टखौ हायो, नाथाय जों लेफ्ट इउस खालामा, जों जिहेथु राइट। नोंथाङा जुदि लेफ्ट हेन्डेडब्ला लेफ्टआव लाबोनानै लेफ्ट एलगरिदमखौ खालामब्ला मिलायगोन। दा जों राइट एलगरिदमखौ खालामगोन। बे वाइटआ बे सायाव आरो ब्लुआ बेथिं आरो रेडआ बेथिं थाङागौमानि जोङो बे एलगरिदमखौ खालामनांगोन। नाथाय बे एलगरिदमखौ खालामनायनि सिगां मोनसे बाथ्रा गोसोआव लाखिनांगोन। बे एलगरिदमखौ जोङो बे गुफुरथिंनिफ्राय नङा, बेखौबो उल्थाथिंनिफ्रायसो खालामनांगोन। बे वाइटआव वाइट लाबोनांगोन, नाथाय उल्थाथिंनिफ्राय जों येल्ल'थिं लानानैसो खालामनांगोन। बेयो बेयाव फैगोन। Right algorithm. नै रेडआ रेडथिं फैबाय, ब्लुआ ब्लुथिं फैबाय, वाइटआ वाइटथिं फैबाय। राइट हेन्ड एलगरिदमखौ बेबायदिनो जों गासैबो कर्नारखौबो नायनांगोन। बे कर्नाराव बबे बबे फैगोन? Green, red and white. Green, red and white. So जों ग्रिन, रेड एन्ड वाइटखौ बे सायाव नागिरग्रोनांगोन। First green, red and white, green, red and white. Where is the green, red and white? बेयो ग्रिन, रेड एन्ड वाइटआ सिङाव दङ, थ' जों बेखौ सायाव लांनांगोन। Green, red and white, green, red and white. बे green, red and white, green, green, red and white. बे ग्रिन, रेड एन्ड वाइट फैगोन, नाथाय ग्रिन, रेड एन्ड वाइटखौ उल्थाथिंनिफ्राय खालामनांगोन। बेखौ गिबि गिबि खालामब्ला जोबोर बावबाय थागोन। ओंखायनो येल्ल'थिंनिफ्राय नङा, उल्था, माने उल्थाथिंनिफ्रायसो खालामनांगौ। बेबायदि गुफुरा सिङाव, जों जेबेथिं लांगोन बेखौ गाहायाव लाखि, बेनिफ्राय जेबेयाव दङ मुवाया, जोंनि कर्नार पिसा, बेखौ सायाव लाखि, ओमफ्राय एलगरिदमखौ खालामब्लानो जाबाय। बे वाइट फैयागौमानि। नै फैबाय बियो। ओमफ्राय गासैखौबो बेबायदिनो खालामदो। बेयो अरेन्ज ग्रिन, अरेन्ज ग्रिनथिं लांदो। बेयो orange green, orange green, orange green, white, orange green, white. एलगरिदमखौ खालामदो। नै फैबाय बियो। नै अरेन्ज, ग्रिन, वाइट फैबाय। ओमफ्राय दायो बे ब्लु आरो अरेन्ज, ब्लु अरेन्जनि साइडआव blue, blue orange, blue orange, वाइटआ बे थांगोन। ब्लु अरेन्ज, नै फैबाय बियो। माब्लाबा खेबसेबो फैनो हागौ, माब्लाबा खेबब्रै खेबबा फैयागौ मानि बे सेम एलगरिदमखौ खालामबाय थाब्लानो जाबाय। दायो बेयो रेड आरो ब्लु। रेड, ब्लु आरो वाइट। बेखौ एलगरिदमखौ खालामदो। नै फैबाय, नै फार्स्ट लेयारा जोंनि जाबाय। Orange, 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 blue, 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 red, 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 green, green, green. नै जाबाय बियो फार्स्ट लेयारा। थ' दिनै फार्स्ट लेयारसिमनो थाथोंसै। जों नेक्स्ट भिडिअआव सेकेन्ड लेयारखौ सल्भ खालामनोसै। स' आरो खेबसेबाव खालामना दिन्थिनोसै। वाइटखौ क्रस खालामनांगोन। नै क्रस बायदि दंखायो, उल्थाथिं लानांगोन। वाइटखौ क्रस खालामगोन, वाइटखौ क्रस खालामगोन, वाइटखौ मिलायगोन, नाथाय गासैबो उल्थाथिंनिफ्राय खालामगोन जोङो। उल्थाथिंनिफ्रायबो खालामनो हायो, बेथिंनि खालामफ्राय खालामब्लाबो एलगरिदमा उल्था जायो, उल्था जायो एलगरिदमा। नाथाय जों जुदि उल्थाथिंनिफ्राय खालामब्ला जों जे बे एलगरिदमखौ मोनदों, बे एलगरिदमजों खालामनो हायो। आरो जों अरेन्ज, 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 नै अरेन्ज, अरेन्जआव फैबाय वाइट। नाथाय अरेन्जआ उल्था थानायनि थाखाय जों एलगरिदमखौ खालामनांबाय। नै अरेन्जआ मिलायबाय। दायो जों आरो उल्थायना लाफिनबाय। उल्थायना लाफिननानै ब्लु, ब्लुआ मिलायना दंखायो, नै ब्लुआ फैबाय। ओमफ्राय रेड, रेडआ मिलाया। रेडखौ उनथिं लांनानै जोङो रेडजों रेड, रेड बिखुंखौ लाबोनानै उल्थाथिं लांबाय। नै मोनथाम जाबाय। दायो जोंनि खालि ग्रिनाल' दङ। दा ग्रिनखौ जोङो ग्रिनखौ उल्थाथिं लाबोनानै एबार ग्रिना बबेयाव दङ, ग्रिनखौ नायग्रोनोसै। बे ग्रिना ग्रिनखौ लाबोबाय, नै ग्रिन। बेबायदिनो आरो नै रेड, रेड, नै जों क्रसखौ मोनबाय, क्रसखौ मोनबाय। क्रसखौ मोननायनि उनाव दायो जोङो आरो उल्थाथिंनिफ्राय जोङो वाइटफोरखौ मिलायनोसै। ग्रिन, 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 ग्रिन आरो अरेन्ज। ग्रिन आरो अरेन्जब्ला जोङो मा खालामनांगोन? बेखौ आवगायनो सायाव लांना लाग्रो खेबसे। ग्रिन आरो अरेन्ज, ग्रिन आरो अरेन्ज, नै ग्रिन, ग्रिन आरो अरेन्ज, ग्रिन आरो अरेन्जखौ नै खेबसेनो फैबाय बियो। माब्लाबा खेबसेनो फैयो, माब्लाबा खेबथाम खेबब्रै खालामनो गोनां जायो। दायो बेयो जोंनि रेड आरो ब्लु, रेड आरो ब्लुथिं लां, रेड आरो ब्लु, वाइट। बेखौ एलगरिदमखौ खालाम, खेबनै खेबथाम, नै बे खेबथाम खालामनाय मिलायबाय। दायो आरो बेखौ अरेन्ज आरो ब्लु, अरेन्ज आरो ब्लु, वाइट, बेखौ एलगरिदमखौ खालामबाय, नै बेयो मिलायबाय। दायो मोनसेल'सैब्ला बेखौ जों मिथिबाय, बेयो फैखासिगोन, ओंखायनो बेयाव लांनानै खालामबानो जाबाय। नै फार्स्ट लेयारा मिलायबाय। स' बेखिनिखौनो खालामथ'दो फार्स्ट लेयारनिखौ। थ' दिनैनि थाखाय बेखिनिनो, टाटा।